Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ, आंबो मोजाङै दङ। नै दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर, अननानै जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। लोगोसे लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर, बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै होदो आरोना लोगोफोर। आं दिनै मा भिडिअ बानायनो नागिरदों नोंथांमोननोबो आं एसे शेयार खालामनो नागिरदों आरोना। दिनै आङो जिलाफि बानायनो नागिरदों आरोना लोगोफोर। आं जिलाफिखौ माने न'आव ओरैनो थाबा मालाबा हाथाय बाजारावबोथ' थांब्रानो मोना नालाय ना जोंनिया, ओमफ्राय मालाबाथ' बिराद जानो लुगैयो गोदै। बेनिफ्राय जिलाफिखौनो माबायदि बनायो नोंथांमोननोबो आं एसे शेयार खालामनो होननानै आं सानबाय। थुदो बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। फार्स्टआवनो आं सारायखौ फुदुंनानै लाबाय, बेनिफ्राय सिनि लाबाय आङो जखानि बा खुरैनि लाबाय आरोना, खुरै फिसा फिसाजों आं खुरैनि लाबाय। बेनिफ्राय दैखौबो खुरैनैनि एसे बारा होबाय आरो, माने एसे गलि होनांगौ जायोना। बेनिफ्राय साबसिन टेस्टि जानायनि थाखाय इलाइचि गरनैसो होबाय, एरग्लिनानै होबाय आरो आं थाब थाबनो गलिनायनि थाखाय। ट्राय नायबाय आरो नों लोगोफोर जादोंना जायाखै होननानै। बेफोरबायदि आसिजों एसे आथा आथा मोनदोंबाथाय नों सानना ला आरो जाबाय होननानै। नै मोनसे बासन लाबाय, बेनिफ्राय आटा लाबाय आरोना आङो, गमनि आटा, मैदाबाबो जायो आटाबाबो जायो, न'आव थाखानाय आटा। खुरैनै लाबाय आरोना आङो। बेनिफ्राय हालदै एसे होबाय आरो बेखौ लगायनानै लाबाय एसे। बेनिफ्राय दै एसे होनानै बेखौ मोजां गलायहोना लानोसै आरोना। ओमफ्राय एसे गोखै जानायनि थाखाय निम्बु बिदै एसे सेबना लाखाबाय आरोना। निम्बु बिदैखौ लखबना होनोसै आङो। आखाइजों नानाय बायदि मोजां जाया आरोना, लगायना लानाय बायदि। बेनिफ्राय आखाइजों थाब थाब लगायना लानोसै आं फटाफटनो। बांद्राय आथा आथाबो जानो नाङा, एसे मिडियामनि आरोना। एसे थाल लाबाय थानांगोन आरो जों माबायदि, बांद्राय लाव लावद्राय बादि जागोन ना जाया होननानै। ओमफ्राय आथाद्रायबाबोथ' जाखायासै। नै बेफोरबायदि जानांगोन आरोना लोगोफोर। मोजां नानानैथ' लाखांखाबाय आं, नै बेफोरबायदि आरोना लोगोफोर। बेनिफ्राय आं मा इउस खालामगोन नायदो। आङो इन' एसे लगायनानै लानोसै आरोना लोगोफोर। जों माने फेसेवलायनानै दोनला आरो एसे लाबाय, बेनिफ्राय आं लगायना लानोसै मोजाङैनो। नुबाय दा लोगोफोरनो इन' होनाय लोगो लोगो ओरैबायदि मोजां जाखांबोबाय, माने बुगाखांबोखायो आरोना लोगोफोर। बेनिफ्राय आं मोनसे प्लास्टिक लानोसै, बेयाव सब सोनानै लाजोबनोसै आरोना फटाफटनो। बेनिफ्राय आं माबायदि खालामो नोंथांमोना नायलांदो। बेनि आं खानानैबो लाबाय आरोना मोनसे रबर लानानै। बेनिफ्राय बिनि बिजौखौ एसे हानानै लानोसै आरो। सारायखौनो आं जाननानै लाबाय, बेनिफ्राय दुंदोंना दुङाखै एसे नायदों आरोना आङो। बेनिफ्राय थाव होना होनोसै, दुंबाय साराया मोजां दुंबाय। बेनिफ्राय थावखौ बांद्राय होनो नाङा, एसेल' होनांगौ। बांद्राय बुरजा होबा मोजां जाया आरोना, एसे होनायानो मोजां जायो। दिनै माबा बारा मोजां जादों आरोना सारायाव माबानाया। बेनिफ्राय थावायावबो खनसे ट्राय नायगोन आङो माबायदि जायो। थेवबो न'आव जानायनि थाखाय जासाबो आरोना लोगोफोर। एथ'बां मोजां डिजाइनथ' आं बानायनो रोङा, थेवबो आरोना। सारायनि एसे नैबे थावायासो साबसिन जायो आरोना लोगोफोर जिलाफिया। थावायावबो एवबाय, बेनिफ्राय नै सारायावबो एवबाय दं आङो। दहायनि सिनि गुदुं खालामना लानाया बेयाव सोमनानै दसे दोनखांखाबाय आरोना आङो। बेनिफ्राय जाबाय नालाय बोखांबाय। नायदो लोगोफोर, बेसेबां मोजां कालार फैबाय। जोंना कालार गैया नालाय। बेयावथ' होयो बारु, कालार होयो मालाय। मा कालार नांगौ नोङो? फुड कालार होननानै बुङो बेखौ। बेनिफ्राय आङो कालार सालार होलायलायासै आरोना, न'आव जानायखौलाय आरो सिम्पोलैनो बानायबाय आरो आं।
लोगोफोर हाथाइनिफ्राय लाबोनाय बायदि नुदोंना न'आवनो बेबायदि बानायनानै जायो आरोना आं मालाबा मालाबा गोसोखांबा माने ओरैबायदि टेस्टि जाखादोंना माने बाजाराव बायनायनिफ्रायबो न'आव बानायना जानाया माने गुदुं गुदुंनो गोसो बायदि जानो हायो आरोना। आं संख्रि साहा फुदुंना लाबाय गाइखेरनि, बेनिफ्राय बेयो गोदै नालाय बेखायनो माने संख्रि साहा फुदुंना लाबाय आरो आं गाइखेरनि ओरैबायदि टेस्टि जानो।